Ada haya apa? Yo ha? Jangan nih, Bapak 20 menit जाओ ना. नहीं बाबा पापा खाना ले रहा है ना. आयो अंकल खामा गोलैगोन माथो इदिबा. हाय लोगोफोर खुलुमबाय हेपि सरस्वती पुजा ओमफ्राय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो खुलुमहरनाय जासिबाय दिनै सरस्वती पुजानिबो ओमफ्राय जोङो दा सरस्वती पुजानि मन्दिरावहा थांगासिनो आरो इयावथ' जोंनि आसामनि बायदि पुजा इदि खालामलाया आरो खालि माने ओरैनो न'ल' पुजा होयो आरो जोंथिंजायनि बायदि माने इदि मुर्ति बहायलायनानै पुजा गिदिर इदि जाया आरोना ओमफ्राय ना नैबे सावनिफोरा मन्दिराव थांबाथाय खर'आव माने खानायाव इदि बिबार लायो आरोना ओमफ्राय आं लायालासिनो फैदों नालाय ओमफ्राय आंखौ आमाया ओरैनो माने खर'आव ला होननानै आंनो ससे होबाय आरोना ओमफ्राय खिलिबबो लाङाखैमोन नालाय आङो ओमफ्राय खिलिबखौबो गावसोरनो होना होदो आरोना यावसो मोनफैबाय नै गामियावसो फैनानै लानो नांफैबाय ओमफ्राय दा जोङो नै बिबारखौ लाखांनानै हासबेन्डखौ माबायाव डिउटियाव दोननो फैदों आरो आङो गोबाव जानायखाय इयो मन्दिराव हाबस्लाबलायदिया आरो समाबो जाबायमोन नालाय डिउटियाव थांनायनि ओंखायनो माने इयो मन्दिराव हाबलाया गोबाव जागोन इदि होननानै डाइरेक्टनो डिउटियाव फैखाबाय आरोना ओमफ्रायो मन्दिरा हासबेन्डआ डिउटि थांनाय लामाजोंनो दङ नालाय ओंखायनो बियो जोंजों दिनै फैफाखाबाय आरो नङाबाथ' इयो बासजोंसो थाङोमोन आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना दिनै आंनि हासबेन्डमोननि डिउटि मावनाय जायगानि बाउन्डारिखौ नुनो मोनगोन आरोना ओमफ्रायो माने बाउन्डारि नुगोन माने गेटनिफ्रायनो ओरैजाय हाबलांनो होआ आरो सिंखैजाय ओमफ्राय थेवबाबो नोंथांमोना बाहेरनिफ्रायनो एसे नाहरनो हागोन आरोना अके चलो वाव थांदो ना नोंनिफ्रायनो नोङो मिथिबाय चल बाबा हाथ' ना स्टार होनो गारिखौ स्टार होखानायखा ओंखार बाबा ओंखारस'ना बाबा जाराय डिउटि फिसालायानो ओंखारनो बालायलायबायनो जाना हाथ' बाबा उतार जाव ना kakak kan yang mahal nak dah lebih. Oh. Sekian lah ni. Yang. Oh bisa lah. Jadi enggak. Nah, sih aku dah bapak पैसा kalau ada sana. Mana 50 taka dong 50 taka kan? Hah? 100 लोग में 100 लोग. Itu kam nang. Deh nih. Itu sana. पैसा 50 taka ke ya 20 taka 30 taka sih. Aku serang nang. Nah, tong kayu. Siapa ya? Bye bye kado. Bye. नै दा बोराया जोंहाना थांबाय मालाय डिउटियाव दा फुङाव फैनानै मोनानि 6:30 न'आव फैफिननो मोनो ओमफ्राय नैबे गेटनिफ्रायनो ओरैजाय पाब्लिक मानसिखौ हाबनो होआ आरो ओमफ्राय दा जों इनिफ्रायनो फैफिननांसिगोन आरो बिमा फिसानो इसिं दोननानै फैयो दिनैल' नङा आङो मालाबा आंना हासबेन्डआ एसे लेट जाबोला आं गारिजोंनो दोनफैयो आरो ओमफ्राय थांफिनोसै लोगोफोर दा जोङो मन्दिरावहा हाबलांनोसै आरो बिमा फिसानो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय जोंहानि ओमफ्राय जुदि नोंथाङा सोरबा आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होब्लानो जाबाय जाहाथे आंनि मोनफ्रोम गोदान भिडिअआनो नोंथांनि खाथियाव सौहैयो आरोना सबक होकर रखो बाबा इधर ही ध्यान से इशारा करो पहले ओमफ्रायथ' दा जों नै मन्दिराव मोनफैबाय लोगोफोर मन्दिरावबो बारा इसेबांखिनि मानसि जाथ'वाखै समाबो बारा जायाखैमोन नालाय 10टानि बेसोआव अपेन जायोना मन्दिरा ओमफ्राय जों फैबा 10टाखौनो जाथ'वाखैमोन ना ओमफ्राय बारा मानसि जाथ'वाखैमोन आरो
गले गले नोङो गेलेफैयो मिनिखैरो नों सना नंनाय नङैनि आंजों ओमफ्राय दा जोङो मन्दिर खुलुमखांनानै दसे ओरैनो इदि जिरायनांगौ नालाय दसे जिरायनानै थाबाय आरोना जोङो ओमफ्राय जिरायना फैखांनानै ओमफ्रायो जोङो दा नै न'आव फैफिननाय लामायावहा फिसालाया नारेंखल दै लोंनो होननायखाय नारेंखल दै लोंबोबाय आरोना और है ठीक है खत्म करना बाबा कितना ज़्यादा है दिखा कितना और है वाह खत्म हो गया कितने रहो